मोनसे आफादगिरि जोंनि आफा दिनैनि मेलखौ बिखेखकरि बर' बाजारजों आनसलिक कमिटिखौ जोङो रिसर्ट गोदानै दाफुंहोनाय जादों मानोबा सिगां जोंनि डिस्ट्रिक्ट कमिटिजों एक्सन कमिटिनि टाइम पलिसि कमप्लिट खालामनायखौ जों नुनो मोनाखै बेनि थाखाय बिथांमोनखौ जोङो रिसाफल खालामनो गोदान जोङो फुल फ्लेस हिसाबै जों दानानै होनाय जादों दा बेखौनो लानानै दिनै जोङो बिखेखकरि जेनेरेल मिटिंखौ आरो दा बर्तमान जोंनि जे जेंनानि सायाव रायजो राजाफोरखौ जोङो मिथिसार होनाय जादों मा पर्जायाव दङ आरो जोङो खौसेथिखौ जों लुबैयो जों जइन्ट मुभमेन्ट ग्रुप एनडिएफबि प्रग्रेसिव एनडिएफबि आर इउ पिपल आरो जइन्ट एक्सन कमिटि मुभमेन्टआ मोनसे मोनसेयावनो भारत सरकारसिम जों खावलायदों कि बर'नि जेंनाखौ थाबैनो फोजोबनांगौ आरो थाबैनो मोनसे सलिउसन लाबोनानै थाल्ला थाल्लि मोनसे हादोरखौ होनानै भारत सरकारा मोनसे गोदान स्टेट बड'लेण्ड हिसाबै दाना होनानै जोंनि जेंनाखौ जोङो फोजोबनायखौ जोङो लुबैदों बे समावहा नोंथांमोननि बे संग्राम खुंनानै जोंनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया बिथाङा बुंदों जे बड'लेण्डनि सावरायनाय जाया नाथाय धीरेन बर' बिथां गावस्रालांनाय बिथांनि बागैसो सावरायनाय जागोन होननानै बिथांनि बागै मा सानो हाग्रामानि ये बाथ्रा धीरेन बर'जोंसो सुक्ति जानांगौ गुबुनजों जानाङा बे मोनसे सोंखारिथाव इट कन्डेमनेबल बेखौ जों सोंखारिथाव मानो होनबा बर'आ जि समनिखि ज' जानो हाया जि सम जों बेखौनो बुंदों सुक्तिया गिदिर बाथ्रा नङा सुक्तिखौ एनडिएफबि संगठन हिसाबै सिगांनो खालामनो हायोमोन नाथाय अकल एनडिएफआनो सुक्ति जे खालामदों नाथाय जों लुगैदों जेंनाया जोबनो बर'आ हारि हिसाबै थांनानै थानो हाथों हारि हिसाबै जों गसंना थानो हाथों आरो इनो पसिबल जागोन बे समावहाय जोङो बड' हादरखौ जोङो आथिखालाव 2 आरो 3 भारतनि संबिधान अन्थागोन जों मोनबासो धीरेन बर'जों समस्या जोबगोन जों मोनसे कन्टेक्ट दं बिथाङा सरकारजों या किसुमान जोंनि बर'नि जेंनाखौ सलिउसनखौ लुगैयै आफादफोरजों बिथांमोना बायजाबाय हाग्रामाया माब्लाबाबो बिथाङा बिटिआरनि सायाव थांनो हाया मानो होनोबा बिथाङा गावनि लाबोनाय बे दंफांखौ गावनो दानफायनो थाखाय गोसो जानाय नङा आरो जों बेखौनो मिथिगौ बिगत प्राय 2020 सनाव बिटिआर इलेक्सन जागोन प्राय 20 बोसोरनो जासिगोन होननानै जों बुंनो हागोन प्राय 15 बोसोरानो जासिगोन होननानै जों बुंनो हागोन बेहाय जे बर'फोरनि जेंनाया जे बिटिआरनि गेजेरजों फोजोबनो हाया लोगोसे जों लुगैदों बर'नि जे सानजानि बर्डार आरो लोगोसे खोलायाव जे थाबोनाय दानख' जानाय जे बर' एलाका बर'नि जे जायगा थावनिफोर दङ बर' ट्राइबेल बेल्ट ब्लकनि कन्ट्रल दं बेखौसो हाबजोबनांगौ सानजायाव जेसेबां हायो जों संकट सदिया बुंदों नाथाय जों लुगैदों सरकारा अत्यन्त जोंनो जेराव जों माब्लाबाबो जोङो बिश्वनाथ जिल्ला सनितपुर जिल्लाखौ जों गारनानै माब्लाबाबो जों खालामनो हाया दिनै जों कन्टेक्ट बेखौनो जों खालामदों धीरेन बर'सिम बिथाङा माखौ लानानै सुक्ति खालामनो नागिरदों मा एरियाखौ लानानै बिथाङा इसेबां माने हाखु दाखु खालामनो नागिरदों बेखौ जों बुजिनो हाया बेखायनो जों बेखौनो बुङो जिहेतु हाग्रामाया गोबां दा सम किसुमान स्टेटमेन्टआव बिथाङा मात्र बिटिआरखौल' मोनथाम जिल्ला बारायबावनानै 7टा जिल्ला लानानै उइथन बिटिआर ये धीरेन बर'खौ एकर्ड खालामगोन होननानै सोब मोनसे खुगानिफ्राय बुंदोंबा बर'नि जेंनाया माबोरै जोबगोन आरो दिनै बेल' नङा दिनै जोंनि जे सेकेन्ड दाबि दङ प्रप'ज बर'लेण्डनि आउटआव थाबोनाय गामिफोरखौ जोङो बिथांमोननि हानि बिथांमोननि जिबननि बिथांमोननि सोलोंथाइनि अल टटेलिटि बिथांमोननि सिकिउरिटिनि बाथ्राखौबो बर'आ जे थाबोनाय प्रप'ज बर'लेण्डनि अन्तर्गतआव हाबिबाबो बर' हिसाबै थांनानै थानो हादों बिथांमोननि बेबस्थाखौ जों भारत सरकारजों एनडिएफआ जों जइन्ट जा सावरायबाय थादों दा बेनि गेजेरजों जोङो बे समस्याखौ जों समाधान खालामनो नागिरदों नाथाय हाग्रामाया बर'लेण्ड नाङा बिटिआरनि जागोन बिटिआरनि गेजेरजों मोनथाम डिस्ट्रिक्ट खालामनांगोन बे जोंखौ कन्टेक्ट बिथांमोना बेसेबां
बर'नि समाजारि समाधान खालामनायाव बेसेबां सिरियासनेस बेसेबां गुरुत्व होदों जास्ट पिस मिलावनो गावनि गान्धिखौ बासायनो थाखाय बिटिखौ लानानै जिन्दगि बा सलायबाय थानो थाखाय जों बेखौनो जों नुनो मोन्दों जों बेनो प्रमान मोनबाय होननानै बुंनो थाङो आरो बे समाव आरोबाव मोनसे सोमोनांथाव बाथ्रा हाग्रामा महिलारि स्टेटमेन्ट होदों जे बर'नि सोलोंथाइखौ थाखो 8सिमल' बर' खालामनानै 8 थाखोनि उननिफ्राय गासैबो इंलिस मिडियाम होनना खालामगोन होननानै बाथ्राखौ बुङो बे बिसोरो बर' हारिनि बेसेबां गिथावना बाथ्रा जादों बे गिथावना दिनै बर' रावा अनेक सेक्रिफाइसनि गेजेरजों सिडुलाव जोंनि रावा जों हाबनो हाबाय आरो क्लास 8सिम इनिफ्राय बर' मिडियाम इंलिस मिडियाम फरायनांगोन होननाया बिराद माने मोजां नङा मानोबा दिनै बर'नि जे सोलोंथाइनि जे आपग्रेडेसना लासै लासै जालांबाय थादों अत्यन्त बेबादि स्टेटमेन्ट सासे मुरब्बी मानसिया होनाङामोन मानो होनोबा दिनै बर'नि जे राव बे बर' रावा मोनसे डेभेलपिं पर्यायाव दंबाबो दिनै जोंनि जे राव बे रावखौ दिनै मेट्रिकसिम फरायबाय थानो आनजादखौ होनो मोन्दों आरो जों बेखौ बारायलांनो हागौ जुदि हारसाफोरा गावसिनि आसामिस मिडियामजोंनो जुदि क्लास 12सिम ग्रेजुवेसनसिम खालामनो हायोबा जों मानो बर'फोरा हाया बेनि थाखाय बर'नि थाखाय मोजां नङा होननानै आं बुंनो थाङो आरो दिनैनि बे हाबाफारिजों लोगोसे रायजो राजाखौ माबायदिहाय फोरमायनो सानदों रायजो राजाखौ खौसेथिनि जों हदाय जोङो एपिल खालामगोन जों खावलायगोन बर' रायजो राजा ज' जानांगौ दिनै बर'आ बिराद चेलेन्जिंनि अबस्थायाव दङ दिनै बिराद कनफिउजन स्टेटआव दं बिराद क्राइसिसनियाव दङ मानो होनबा गुबुन थाखोनि मानसिफोरा गुबुन हारिफोरा मालाबाबो बर'खौ जौगानो थाखाय लुगैखाया हादोरखौ होनायाथ' गोजाननि बाथ्रा बिथांमोना हदाय हेंथा होबाय थागोन आरो जोङो लं ड्रन बर'नि जे जारिमिनखौ जों नायोबा सम होबथाबाय थादों जानो बेबायदि अबस्थायाव गोग्लैनाय दं दिनैनि इमेलनि गेजेरजों जों खावलायदों बर'आ ज' जानांगौ दिनै बर' सुबुं हिसाबैल' नङा जोंनि संगठनफोराबो मोनसे पजिटिभ मोनसे एकता मोनसे खौसेथिनि गेजेरजों खोन्थाफोरखौ पजिटिभ नटआव खोन्थाफोरखौ बुंनांगोन जायनि जाहोनाव दिनै भारत सरकारा बर'नि जेंनाखौ फोजोबनो मोनसे राहा लामा लाबाय थादों बे राहा लानायाव जे हेंथा होआ बर' इउनाइटेड हिसाबै संगठन बेक्ति जाति हिसाबै गसंथानानै जोंनि जेंनाखौ जों फोजोबनो हायो बेखौसो जोङो गुरुत्व होनानै जोङो संगठनफोरा जा बेक्तिफोरा जा खोन्थाखौ बाथ्राखौ बुंनांगौ